আজীবন জেলত থাকুতে থাকুতে বড়লেন হৈ যাব जायफ्रा गोबाव सम दावहा नांनानै हारिनि थाखाय जिउ जोबबाय बिथांमोननि थाखाय जों 10%बो मुंख्लंफोरनि नामाव 5 लाख चेकखौ जों नाथाय बेबादि जानो नाङा बिराद दुखुनांथाव ससियेल मिडिया गाबलाबायबाय थानायखौ जों नुनो मोनबाय खुलुमबाय लोगोफोर आं फेसबुक पेजआवबो दहाय मोनसे आपडेट होदों जे दिनैहाय प्रेयार एन्ड कैन्डल लाइटिं दङ नैबे हाबाफारिया जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव मोनब्रै जायगायाव जादों आं दङ नैबे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिमाहालामनि सिङाव थानाय आमथेखा जायगायाव बाजाराव पूर्णिमा फोथारावहाय बेवहाय दा गासै एक्स एनडिबि बिथांमोन दैदेनगिरिफोर केडारफोर बेयाव जमा जाबाय ने दा बिथांमोना दिनैहाय गोसोखांनानै मोनसे पजिटिभ रिजाल्ट मोननो थाखाय गाबोन जि जाजमेन्ट जानो थांगासिनो दं बिनि थाखाय बिथांमोना माने दा नैबे हाबाफारिखौ जागायबाय आरो बेजों लोगोसे जों बयबो मिथिखायो जे बर' सान्थि सुक्तिनि सागानगिरि बिथाङा सासे नाथाय बिनि उनावबो दि बिथाङा जोबथेसालियावनो दंबाय थायो दा बिनि जोबथेसालियाव थानायनि बेनि जाजमेन्ट एबा बिजिरनाया गाबोन जानो थांगासिनो दङ सुप्रिम कर्टआवहाय बेनि थाखायनो जाहाथे बे बिजिरनाया जेन मोजाङै मोजां पजिटिभ रिजाल्ट फैयो एबा मोजां रिजाल्टआ जेन फैयो बेखौनो आफा इसोरनियाव आरज गाबनाय आरो केन्डेल सावनाय बे हाबाफारि बेयाव मोजां आरो गाज्रिनि मोनसे रिजाल्टआ ओंखारगोन नाथाय जों बेखौल' लुबैयो जे अरायसम सारनि रिजाल्टआ खौराङा जेन मोजां जायो बेनि थाखाय जों बे कैन्डेल लाइटखौ बे समाव जों प्रग्रामखौ लादों आरो बेजों लोगोसे थाबोबावनाय जोंहा गोबां दावहारु बिथांमोन दङ बिथांमोननि थाखायबो जों बे समाव बे कैन्डेल सावनायजों लोगोसे गोजोनखौ हामलायनानै सारमोननिसिम गोजोननि थाखाय जों मोनसे आरज लादों बे समाव जों 1 मिनिट जागायबाय दावखा बिदों जोमै दाखा दावखा बिदों रनि अखोराङाव दाबोनो long live ex NDB United Forum long live रन्जन दैमारी सार long live हामबायसै जों बेयाव केन्डेल लानानै मानि थाखाय बेबायदि प्रग्रामखौ लादों आं एसे सिगाङावबो बुंबाय जेन गाबोन जोंहा मोनसे सारनि राय दङ 15 मार्च 2024 जेन सारनि रायआ अरायसम मोजां रिजाल्टआव फैबाय थायो जों बेखौ हास्थायो गाज्रिखौ जों मालाबाबो हास्थाया सार आरो सारनि लोगोफोर बेसेबां दं बिसिनि उदांस्रिनि थाखाय जों अरायसम इसेबां थांनानै थायो इसेबां जों अबंलावरिनि सिगाङाव आफा इसोरनि सिगाङाव जों आरज गाबबाय थागोन होननानै जों बुंदों आरजआथ' बेनो जों नैबे आमथिखा एरियायाव जिबायदि रिजाल्टखौ मोनदों मोजाङानो ममबाथि सावनानै बिथांमोनाबो सारमोननि थाखाय आरज गाबगोन गाबबायानो जानांगौ दासिमाव बेबादि जों प्रग्रामखौ खालामदों जों एक्स एनडिबि इउनाइटेड फराम जानानै अल बिटिआर बे प्रग्रामखौ लादों दा गाबोननि जिनाखि जानो थांगासिनो दं मोनसे राय एबा जाजमेन्ट सुप्रिम कर्टआव बियो सिर्फ रन्जन दैमारी सारनिल' ना गुबुन जेलाव थानायफोरनिबो जों खोनानाय मथे स्पेसियेलि सारनि थाखाय जागोन गाबोननि रायआ जों बेखौनो लुबैयो सारनि रायआ जेन मोजाङाव फैयो आरो गुबुन थाबोनायफोर लिडार आरो केडारफोर जायफोरा सेन्ट्रेल जेलाव दं बिसनि बागै नोंथाङा मा बुंगोन बिसनि थाखायथ' जोंनि जिनाखि थानाय सरकार बिथांमोना माखासेनि केसखौ फ्राय जोब्बाय माखासेनि जोबगोन होननानै बुंबाय थादों जों फोथायदों बिसनिखौबो जों फोथायनांगोन जेन बिथांमोनाबो थाबनो उदां अख्राङाव फैनानै जों बायदि जेन उदाङै थानो हायो जोंथ' बिसोरखौ मानसि नङा बायदि साननानै नाख्लायनानै दोननो हाया बिनि थाखायनो जों वेलकाम खालामो थाब जोबनांगौ आरो बेजों लोगोसे आं मोनसे बुंफाबावनो लुबैबाय जायफ्रा गोबाव सम दावहा नांनानै हारिनि थाखाय जिउ जोबबाय बिथांमोननि थाखाय जों 10%बो मुंख्लंफोरनि नामाव 5 लाख चेकखौ जों मोनाखै होननानै जों नुदों बा खोनादों नाथाय बेबादि जानो नाङा बिराद दुखुनांथाव ससियेल मिडिया गाबलाबायबाय थानायखौ जों नुनो मोनबाय खिन्थु जों गोजोननाय गैया बेयाव जोंनिया एनडिबिनि नामावनो जा बा बर'लेण्डनि मुङावनो मुंख्लङानो जाया मानो
बयबो जेन मोनो आरो न'खराव थांनानै थानायनि माबा मोनसे राहा जायो। दा बिनि थाखाय नोंथांमोननि एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनिफ्राय लाहार फाहार बा माबा मोनसे बेबस्था लादों नामा? दा बिसिनि जायफोरा मुंख्लंनि फैसा मोनाखै एबा रिहेबिलिटेसन मोनाखै बिनि थाखाय आवगायनाय दं नामा? रिहेबिलिटेसननि बेलायावथ' आवगायदों। एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामा मोजाङैनो जोंनो रिजाल्टबो होखाबाय। जेनेरेल मिटिं मा मिटिंल' लाबाय। दिनैबो मोनसे मिटिं दंमोन बेंटलाव, नाथाय दुखुनांथाव बाथ्रा मानसिया एसे खम जानायखाय सारमोनखौ थिनहरफिननाय जादों। बिसिनिफ्राय जोंहा दिनै मोनसे मोजां रिजाल्ट दङमोन आरो बेंटल कमिउनिटि थुक्राझाराव लादोंमोन जों। Dear Nabla long live, long live, long live. NDP long live, long live, long live. Dear Nabla long live, long live, long live. Ex-NDP United Forum long live, long live, long live. Ex-NDP United Forum long live, long live, long live. दा नोंथांमोना खोनाबाय, दा गासै बिटिआरावनो एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामा बे हाबाफारिखौ लादों। आरज गाबनाय आरो ममबाति सावनाय। दा थिग बेनि उद्देश्यखौ नोंथांमोना मिथिखाबाय। उद्देश्यआ बेनो जे गाबोननि दिनावहाय सुप्रिम कर्टआव बेनि थाखाय मोनसे बिजिरनाय जागोन आरो बिनि थाखायनो मोजां रिजाल्टआ जेन फैयो बेखौ आसा खालामनानैहाय दा बे बिथांमोना नैबे हाबाफारिखौ लादों। आरो बेजों लोगोसे गासै बर' हारिनि गासै आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनखौ आं दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों खावलायगोन जे नोंथांमोना बयबो गाव गावनि आफा इसोरनियाव आरज गाबनानै होदो दिनैनो दानो, जाहाथे गाबोननि दिनाव जों मोजां रिजाल्टखौ मोननो हायो। बिथांमोनाबो उदां अखोराङाव जेन फैयो, स्पेसियेलि जोंनि रन्जन दैमारि सारा जेन उदां अखोराङाव फैयो। दा बेखौनो खावलायनाय जाबाय।